गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बिटिआरआव गंसे सरकारि फाहामसालियाव डक्टर आरो नार्स जौ लोंदों आरो सिगारेट सोबदों। चिरां जिल्लानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव जौ लोंनानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। फाहामसालिनि मोनसे रुम सिङाव डक्टर ख्रिष्टान ब्लेसिंनि रुम सिङाव हर गेजेरनि समाव डक्टर आरो नार्सजों जौ लोंनानै रंजादोंमोन। लोगोसे डक्टर आरो नार्सनि जौ लोंनायखौ रंजानायखौ भिडिअ'नि गेजेरावबो नुनो मोनदों। डक्टर आरो नार्सआ जौ लोंनायजों लोगोसे सिगारेटबो सोबदों आरो बे जाथायखौ लानानै बनसु आफादा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। थारैनो सरकारि देहा फाहामसालिया मा जामारखो, सरकारा मा दायथ' लागोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन। बन लायनो थांनाय सासे सुबुंखौ सोमोनांथावै गावथारना गालांदों। थांनाय 13 मे 2023 अक्ट'खालि फुंनि 9 रिंगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा उरहिल'गा गामिनि 35 बोसोर बैसोनि पुनेस्वर स्वर्गियारिखौ सनाय रुफाय हाग्रामायाव बन लायनो थांनाय समाव सोरबा सिनायमोनै दुथांफोरा गावथारना गालाङो। बे जाथायखौ लानानै ओनसोलनाङै गिख्रंथाव थासारिया सोमजिदों आरो गोसोआव ओनसोलनाङैनो गिखांनाय लाबोदों। नाथाय बिथांखौ सोर गावथारखो मानि जाहोनाव गावथारखो बेखौ दासिमाव मिथिनो हानाय जाथ'वाखै। गेदेमा मुस्रि हरिचन्द्र बर' बिथांनो थुलुंगानि राफोदाइ बिबुं होनाय जाबाय। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कामरुप जिल्ला एबसु, कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, रङिया जिल्ला ट्राइबेल संघ आरो कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथायै बानजायनायाव रङियायाव थानाय हरदत्त बिरदत्त भबनाव गेदेमा मुस्रि हरिचन्द्र बर' बिथांनिसिम बिबुं होनाय आरो मान बाउनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हरिचन्द्र बर'नो थुलुंगानि राफोदाइ बिबुं होनाय जायो। मेट्रिक आनजाद नि रिजाल्त खौ माब्ला फोसावगोन गासै फरायसाफोरा नो नेनानै दं, बे समाव नो आसामनि गिबि मन्थ्रि आ मैया फोसावदों। मेट्रिक आनजाद नि रिजाल्त खौ फोसावसिगोन सेबा या। सेबा या मेट्रिक आनजाद नि रिजाल्त खौ मे दान नि एबा बे दान नि नो जोबथा सप्ता याव फोसावनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डाक्टार हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा मैया फोसावनानै होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो गोजोन्थों।